다시बो फैसा गैला दिनै आंनि फिसाया हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा दिनै बहानिफ्राय बहा मोनो दा बेमारा बारा जाबा सिकित्सा खालामदोंमोन गुवाहाटियावसो दा क'क्राझाराव लांदोंमोन क'क्राझाराव लांजायाखै गुवाहाटियाव थिनहरदों रायजो राजा आइ आफाया एसे अनसुंथाइ होयो मोननो लुबैदों रायजो राजा आइ आफाया आरो बे एमसि एमएलए सारमोनहा एसे अननानै अनसुंथाइखौ होयोबा आं बिराद मोजां मोनो दा आं जाबाय 11 जामफुगुरिनि पिअ कारिगावन डिस्ट्रिक्ट क'क्राझार गोलैयो थारमाने दा आङो दा रायजो राजा आइ आफानिफ्राय एसे सारमोननिफ्राय एमसि एमएलए मोननिफ्राय एसे अनसुंथाइ मोनगोन खोमा साननानै आङो दा आङो माबा खालामनाय जादों दा आंबो खोथाफोरखौबो आंबो रायज्लायजोबनो रोङा दिनै आंनि हिन्जावा बेमाराव गोलैनानै थानाया अनेक गोबाव जाबोबाय दा 2021 सननिफ्रायनो जाबोदों जायै जाबोनानै दा दिनै आंनि थानांगौ जायगा बेखौ आं फाननानै सिकित्सा खालामबाय थेवबो बे थोआखिसै थेवबाबो रायजो राजाया अननानै अनसुंथाइखौ अननानै एसे रेहाय होयोबा आं मोजां मोनगौमोन जे दिनै मा खालायनो नोंथांनि हिन्जावखौ फाहामथाय लानायनि बेलायाव बबे डक्टरनिसिम लांनाय जाखो दासिमाव दा फाहामथाय लांनायाव आङो बिसोरखौ हस्पिटालाव लांदों ओमफ्राय बिसोरखौ हस्पिटालनिफ्राय माबायाव गुवाहाटियाव हरदों दा गुवाहाटियाव अपारेसन टिउमारखौ गावफ्रुनानै माने दा टिउमारखौ खामानिखौ मावखांनानै माने दा चेकआपआव लांफिननो हायाखै दा चेकआपआव लांनो हायैनि थाखायनो दा मानसिया बेमाराव सिरियासआव गोलैफिननानै थाबाय दा मा खालायनो आंबो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा दिनै थाइसे थाइनैबो बुथुमनो हाया दा बेनिखायनो रायजो राजा आइ आफाया आरो बे एमसि एमएलए सारमोनहा एसे अननानै अनसुंथाइखौ होयोबा आं बिराद मोजां मोनो नोंथांनि हिन्जावखौ फाहामथाय लानो थाखाय आंनि हिन्जावखौ फाहामनो खालामनो थाखाय दा उन्दुनो मोना जानो सान्थि गैया उन्दुनो हाया दा बिनि थाखायनो बिराद दिननिफ्राय बिराद खस्थ' मोनबोबाय आरो जानो हाया लोंनो हाया उन्दुनो मोनै जाबोबाय मा खालायनो बेनिखायनो आङो रायजो राजा आइ आफानिफ्राय बा सारमोननिफ्राय सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आं आसा खालामो दा आंनि हिन्जाव सन्जिताखौ सिकित्सायाव लांफिननो थाखाय रायजो राजा आइ आफाया एसे अनसुंथाइ होयो मोननो लुबैदों आंहा बेमार जादों सिकित्सा खालामनो थाइसेबो फैसा गैला दिनै आंनि फिसाया हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा दिनै बहानिफ्राय बहा मोनो दा बेमारा बारा जाबा सिकित्सा खालामदोंमोन गुवाहाटियावसो दा क'क्राझाराव लांदोंमोन क'क्राझाराव लांजायाखै गुवाहाटियाव थिनहरदों दा अपारेसना जाबाय दा चेकआपआव थांफिननो थाइसेबो फैसा गैला थांनो राहा गैला ओंखायनो दा
रायजो राजा बिदा फंबाय आइ आफानाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खोमा साननानै दा नोंसोरखौ मानाय जादों। दा आंखौ अनसायदो। उन्दुनो हाला थाबायनो हाला आथिं आखाइ बुजोबबाय सिखारनो हाया बिसिनायाव खियो हासुयो आङो। आंखौ अनदो आइ आफा बिदा फंबायमोनहा। मा बेमार जादोंमोन? आंहा टिउमार जादों होननानै बुंदोंमोन। दा टिउमारखौ दा गुवाहाटियाव लांनानै दा अपारेसन जाबाय माने गावफ्रुहरदोंसोनो आरो दा थांनो मोनाखिसै नालाय दा बेमारा बारा जाफिनबाय। जानोबो हाया लोंनोबो हाया जाबाय। दा ओंखायनो बिदा फंबाय आइ आफानाव सरकारफोरनाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खोमा साननानै दा नोंसिनाव मानाय जादों। बेसेबां बैसोनि जागोन नों? जाबाय नों एसे बुरजायैनो। 44 औ बिदिनो जासिगोनदां।